बिराद नाव थायो बेयाव नैयाव साथाम आइलेन्डआव बिराद नाव थायो साथाम आइलेन्डनिफ्राय ओरै माबायाव थाङो माउन्ट हारियात आइलेन्डआव थाङो आरो नेसनेल पार्कआव थाङो आरो नैबे जाबाय नैबे जों थाबाय थानाया जाबाय साथाम आइलेन्ड बे साथाम आइलेन्ड ओमफ्राय बेबायदिनो जाबाय पर्ट ब्लेयार बे जाबाय नैबे कानेक्टिं खालामनाय दालां कानेक्टिं ब्रिज साथाम आइलेन्ड आरो पर्ट ब्लेयारखौ कानेक्सन खालामग्रा नैबे हाइस्ट आरो बयनिख्रुइ देरसिन ब्रिज बेयो ओरैनोबा आइलेन्ड थांनायाव नावसो बाहायो आइलेन्ड थांनायाव नाव बाहायो खिन्थु पर्ट ब्लेयार आरो साथाम आरो बै पर्ट ब्लेयाराव थांनाय बे जाबाय मोनसे बयनिख्रुइ देरसिन आरो माबासिन थारमाने बेयो ब्रिज फ्रेन्ड्स इम्पर्टेन्ट मेसेज नोंथांमोना होबाय आन्दामान साथाम आरो बे पर्ट ब्लेयारनि बे आइलेन्डनि सोमोन्दै बिदिनो हारिमानि मोनथाम गाबनि फिरफिला भारतनि बे फिरफिलाखौ गिबि भारताव दैखांदेरनाय जादोंमोन आन्दामान एन्ड निकबार आइलेन्डनि नैबे जायगायाव 1943 आव बे 1943 आव फार्स्ट दैखांनाय नेरसोन हिसाबै दिनैबो आन्दामान एन्ड निकबाराव मोनसे गिदिर खुन्था लहानि खुन्थायाव माने बेबायदि हारिमानि मोनथाम फिरफिलाखौ बिरहोबाय थानाय जादों पार्मानेन्टलि लोगो नोंथांमोन दिनै आन्दामान एन्ड निकबार आइलेन्डआव सानबानि हाबाफोर लानानै गिदिं फैनानै जों दिनै जोबथा सानाव आगान होबाय जों गाबोन फुङावनो 10 बाजियाव भारतसिम माबासिम थांफिनोसै जों कलकातासिम थांनानै जोंनि न'सिम थांफिनोसै बाक्सा डिस्ट्रिक्टआव स' फ्रेन्ड्स दिनै जोङो आन्दामान एन्ड निकबाराव फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गोबां गिदिंबाय नोंथांमोना आं इउटुबाव भिडिअ हेगारदों नोंथांमोना हयथ' नुदों स' नैबे जाबाय जोंनि जोबथा मोनसे डेस्टिनेसनमोन बेयाव जों फैबाय जायखौ आङो माने नोंथांमोननो देखायनो सानदों नैबे जाबाय भारतनि फार्स्ट मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बे जायगायाव दैखांदोंमोन 1943 आव नेताजि सुभाष चन्द्र बसनि दैदेननायाव स' नैबेनो 1943 बेयो लाभ स्ट'रि नङा नाथाय 1943 बेयो मोनसे हिस्ट्रिकेल इम्पर्टेन्स सममोन बियो जेराव माने फार्स्ट थ्रि कालार होइस्टिं माने भारताव मोनथाम गाबनि फिरफिलाखौ गिबिसिन दैखांनाय जादोंमोन नोंथांमोना आरो नैबे ओरैबायदि मोनसे समायना जायगा जेराव माने बे जायगानिफ्राय मोनथाम मोनब्रै आइलेन्डखौ जों नुहुरनो मोनो बै थोंजों नायहर नोंथांमोना बै थोंजों बे जाबाय र'ज आइलेन्ड जों दाखालि फार्स्ट सेकेन्ड दे खालि जों थांनाया बेयाव सेकेन्ड दे खालि थांदोंमोन जोङो बेयो र'ज आइलेन्ड आरो नोंथांमोना ओरै सिदा नाहर एसे राइट लेफ्ट साइडआव बेयावबो जों थांगोन बेयो जाबाय नर्थ बे स' नर्थ बेयाव बायदि खेला दुला गेलेनो मोनो आरो नै जों जेराव गसंना दं नैबे सिटिफोरा नैथिं नुहुरनाय नैखौ जोंख्लि माखल सिटिया नै जोंखोल मांखोल सिटिया जाबाय बेयो पर्ट ब्लेयार आरो बे पर्ट ब्लेयारावनो बे मोनथाम गाबनि फिरफिलाखौ माने नेताजि सुभाष चन्द्रनि दैदेननायाव दैखांजेनदोंमोन बेयाव आरो बिनि नेरसोन महरै दिनै पार्मानेन्टलि बेयाव हारिमानि फिरफिलाखौ माने दोसथाबना दोननाय जादों स' नोंथांमोना नुनो हागोन बिराद माने बे जायगाखौ ओरैबायदि साजायनाय जादों बेयाव मिउजिक सिस्टेम अलवेज गाबबाय थायो नैबे जाबाय मिउजिक बक्स बेयो मिउजिक बक्स अलवेज बेयाव मिउजिक गाबबाय थायो माने भिजिटार्सफोरा बा जायफोरा बाहेरायाव गिदिं जागा फैयो बिथांमोना बेयाव फैनानै एन्जयमेन्ट मोननो हायो जथेस्थ' लामाफोराव माने बरिया माने नै फ्लेग होइस्टिंनि जागा खिनाखौ मन्दप खिनाखौ बरिया बेरा रखम होनानै दोनदों नैबे नेताजि सुभाष चन्द्र बसनि आं मोननैसो लाइन दं नाथाय लाइनाव सेन्टेन्सफोर दङ सेन्टेन्सखौ नुनो मोना मोलेले आर्टिस्टआ एसे माबा जादों बियो भुल जादों कालारा मिलायाखै मेचिं जायाखै नेताजि चन्द्र बस मानसिफोरा बिदिनो जिरायना थायो बेयाव मानसिफोरा बिदिनो गोबां मानसिफोरा बेयाव इन्जय खालामफैयो जायगायाव नायफैयो फट' लाफायो भिडिअ लाफायो जायगानि मानसिफोरा फैयो लोगोसे गोजान जायगानिफ्राय फैयो मणिपुर नर्थ इस्टनिफ्राय फैयो आरो गुबुन फरेनारफोराबो फैनानै बेयाव फट' लाफायो मोनसे जिहेतु बिराद इम्पर्टेन्ट हिस्ट्रिकेल प्लेस बियो गराइखौ नोंथांमोना नायनो हागोन नैबे जा पार्मानेन्ट पाक्का लहानि खुन्था जेराव माने मोनथाम गाबनि हारिमानि फिरफिलाखौ पार्मानेन्टलि लहा गोदोरनि खुन्था बानायनानै बिरहोबाय थानाय जायो खोलो लैथो जिङाव बार फैनायाव माने बिराद हायलाला हुइलाला समायना माने फिर बिरबाय थायो माने बिराद बिउटिफुल प्लेस माने आउटस्टेन्डिं प्लेस माने वी कैन गेट एस्थेटिक प्लेस बाय कामिं हियर इट्स रियेलि अमेजिं स' आं बेनिखायनो बुंदों नोंथांमोना आन्दामान एन्ड निकबाराव मालाबा बाहेरायाव थांनो गोसो जायोब्ला नोंथांमोना आन्दामान निकबाराव फैथार मानोना माने one can really get the aesthetic pleasure by coming here by enjoying the natural beauty wonder of the islands seas and all everything so it's very माने आसुरित सोमोनांथावना आरो गोमोथाव स' नोंथांमोना मालाबाबो मिस खालामनाङा बेखौ सम मोनोबानो नोंथांमोना बेयाव माने बाहेरायाव थांनो गोसो जायोबा बेयावनो फैथारखा फार्स्ट नाम्बार लिस्टआव ला बेखौ स' बेखिनियानो फ्रेन्ड्स थ' नोंथांमोना हयथ' बुजि मोनबाय बे जायगानि सोमोन्दै स' इयुनाव लोगो मोनफिनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदाबा लोगोफोर होमबासो नुबाय थागोन ना हरनाय नङा